मालाय नैया आङो स्निथि खोन्दो लाना फैलायबाय नोंथांमोननि सेराव कसारिपारा गामिनि रायजो राजाफोरा न'खर न'खर गिदिंनाय हाबाफारि बे लेखायै दिनै थामथि सानाव दा नोंथांमोना नुगासिनो दङ नैया गासै गामिनि रायजो राजाफोरा न'खर न'खर हाबनाय हाबाफारियाव बाहागो लानायाव आंबो सासे नोंथांमोना नुगासिनो दङ सुपार हिट बैसागो बर' खुगा मेथाइफोरखौ खोनाहोनो थांखिजों आं बे भिडिअखौ खालामदोंमोन आरो दा जोङो दंफैयो नैया राहुल नन्दन बसुमतारिनि न'खराव नैया बिबान बावनो नागिरदों माने गोथारैखौ खुलुमगोन गोथारिया दा नैया थियारि जाखांनानै दङ आरो नैया हाबफैजेनबाय नायदो नोंथांमोना सुपार हिट आंनि भिडिअखौ आं बेखिनियाव जागायलायबाय सुपार हिट नायदो आफादगिरि थांसै बारग' आफादगिरि माने गोदानै सायख' जालायबायथ' बिबान बोथोरा जोब्बाय उपेन कुमार बसुमतारी बिथांनि न'आव थांगासिनो दङ दा बारग' आफादगिरि होनबाबो गोरोन्थि जालिया मानोना बोथोरा जोब्बाय जिहेथु 3 बोसोरमोन 4 बोसोरानो जाबाय थांनाय बोसोराव सोलायनांगौमोनब्लाबो कर'ना भाइरासनि थाखाय सोलायनो हायासै बायदि मोनदों आं बडिया सान्स जायासै एबार खेबसे सान जाबाय नैया उपेन कुमार बसुमतारीनि न'आव बारग' आफादगिरि आरो नैया आबै नोंखौथ' दासो नुदों इमान देरि हाबाव थानाय मा मानो बायाखैमोनलाय होमबा नों बायोखाय हिट जायाखै नङा बारा
gầy bị tì trào mà lại hoa bay thì ăn lại non à cái này mẹ lại ăn lại hoa chờ chờ nó xuân à lại thì lại ya ăn nó là bữa là chúng ta đó ăn lại non à chờ nó xuân à khai yếu xuân à mà yếu xuân à cuối khai cái nào nắng đêm nó ngả quên lại đại ya nó ngả quên lại ta đâu ta này mai na bờ chớ ra đau đáy ra biển bờ làng vai hơn đau đáy ra biển bờ làng vai la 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 gặp lại với phát triển đi nó phát triển đi nó mình bây giờ vừa hit super hit mình sao vậy đang là nó vậy này par ko phát triển open kumar ko song tar đi nó mình bây super hit jada আর ফাই লাইবে আর নখর সেনো নাইলাইদो खुगा मेथाइफोरखौ खोनासंगासिनो नोंथांमोना सुपार हिट खुगा मेथाइ एबार मा मोनसेखौ रोजाबो मिन्थिया नायलायनि बाथ्रा सावरायनायखौ गासैबो दङ बिदियाव जागोन बाथ्रा सावरायनाय जागोन आरो माबा माबि दंबावो लगाई तोय के ले लो जानो बलावा के सोना लो जानो बलावा के सोना जाया nấu hành là nơi ra sẽ na ya bibi nang hành là nơi ra sẽ na ya salia nong ai ba sa kan na permai na ho job lang ba awan ni masala lagai koi ke le no jana belawa ke sona nó belawa ke sona jaya hai go moi một một thao ni có là lai đại coi नै लाय सुपार हिट होननाया बेनो सुपार डुपार हिट जादों जाखादों आरोबो जाबावगोन नायबाय थाबावदो
आसिहा घोरी गाननानै आदाहा बेदिं लानानै बज थांनोहाय बज थांनोहाय समायाला lối bê nàng có ta nên nông bố hoàn nó ăn cơ sợi hà lối bê nàng có ta nên nông bố hoàn nó ăn cơ sợi hà phải của mình bà bước ra बेदिं लाना बज आसिहा घोरी गानना ला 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 नै नोंथांमोना नुगासिनो दं सुपार दुपार हिट जानाय बैसागो खुगा मेथाइफोरखौ आं खोनासंहोगासिनो दं नोंथांमोननो थारैनो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायना मोजां मोनगासिनो दं जानांगौ आरो जुदि थारैनो मोजां मोनमारदोंब्ला गोसारथों होननानै भिडिअखौ शेयार खालामना हो लाइक खालामनाय साबस्क्राइब खालामनाय उनाव जागोन शेयार खालामना होब्लानो जाबाय नोंथांमोननि लोगोफोरनो फेसबुक लोगोआनो जा जि लोगोआनो दं नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबा गोसारगोन मुलुगनाङैनो बे भिडिअआ गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय खुगा मेथाइ बेफोर खुगा मेथाइआ दा जोबलांनो हमदोंसै गोमानो हमदोंसै नाथाय जोंनि बे भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि कसारिपारा गामियाव बेफोर मेथाइआ दासिमबो दङ नाथाय लिरना दोननाय गैया लिरना दोननो थाखाय आं खावलायदों आरो नोंथांमोनखौबो आं अननानै भिडिअखौ शेयार खालामना होनो बुंबाय जाहोना बेनो जाहाथे बे अराय गोजोर जाना थाथों अराय सम थाथों बेफोर मेथाइआ आरो गोबां दंबावो एसे बावनायजों समनि आंखालाव आरो मेथाइखौ आबुङै रोजाबजोबनो हायाखै जिहेतु न'खरसेनावनो रोजाबोब्ला 5 मिनिटहै जायोब्ला नफ्रोमबो न'खराव बेरायनाया बा न'खर न'खर हाबनायाव समनि आंखालाव गोरोबहैनाय नङैलाय एसे खान्दा खान्दा रोजाबनानैनो मेथाइफोरखौ फोजोबनाय जादों बारख्ल' बारसि रोजाबदों थेवब्लाबो जथेस्थ' मोजां जादों होनना आं सानो आरो ओंखायनो नोंथांमोनाबो थारैनो मोजां मोनमारदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय बेनो आंनि गुरै खावलायनाय आरो फैनाया जों दा नेहाथारिनि न'आव थांलायनि बारग' नेहाथारि बुंब्लाबो गोरोन्थि जालिया बिबान बोथोरा जोब्बाय जिहेतु बे 2021 मायथाइयाव नोंथांमोना नायलायदो नै जोंनि कसारिपारा गामिनि गासै रायजो राजाफोरा गोसो गुदुङै ओंखारदों बैसागुखौ रंजानो जिहेतु थांनाय 2020 मायथाइयाव कर'ना भाइरास लकडाउननि थाखाय बैसागु रंजानायखौ फालिनो मोनाखैमोन एबार मोनदों जेला बेयावहाय गासिबो गोसो खुसियै बाहागो लादों नायदो नोंथांमोना नैया जोङो थांगासिनो दं दा नेहाथारिनि न'आव बारग' नेहाथारि किरण बसुमतारी किरण बर' सरि दा आरो बारग' नेहाथारिनाव थांगासिनो दं आरो गोदानै सायख'जानाय आफादगिरि आरो नेहाथारिनि न'आवबो थांना फैखांबाय दिनै जोबनांगौ बायदि मोन्दों नायबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना मेथाइफोरखौ बोरै मोन्दों मिन्थिया रंजानाया खिन्थु सुपार हिट जाखादो तामाम आसोला दासो मोसादों नै बेलाय आबैया दासो मोसादों सुपार हिट डान्सार फ्रम कसारिपारा भिलेज नैया दासो मोसादों आरो बे आदैयाबो दासो मोसादों नैया दहायनिफ्राय मोसायाखैमोन आदैया दासो मोसादों बेलाय
आसल हिटआ दासो जाफुबाय दासो आसोलफोरा मोसादों नैया दहायनिफ्राय मोसायाखैमोन दासो मोसादों दासो हिटआ फैदो देलाय आदैमाबो दासो नैया दासो जुर जादों जाबाय अ दे बरिया सुपार हिट दासो आसोल जुरा फैदो दैया जों दा दङमोन ध्रुब बर'नि न'खराव बेनिफ्राय जोबलायबाय ध्रुब बर'नि न'खरावबो सुंद'यै रोजाबबाय दा फैलायनि गुबुन न'खरसेयाव आरो आंनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामालासे आं बेवहाय दोनथ'नो सानलायबाय बांद्राय गोलावबा नोंथांमोना नायनो बागोन आरो नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थारैनो मोजां मोनमारदोंब्ला भिडिअखौ हाजासिम शेयार खालामना हो जाहाथे बे भिडिअआ गोसारो आरो आंनि भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामालासेनो आंनि बे 7थि खोन्दोखौ आं बेवहायनो दोनथ'लायबाय 8थि खोन्दो जोबथा खोन्दो जागोन नोंथांमोना 8थि खोन्दो जोबथा खोन्दोखौबो नायनो दाबाव जोबोर मोजां जादों आरो बेवहायनो आंनि बे 7थि खोन्दोखौ आं थुंगे होबाय गोजोन्थों साबायखर गोजोन रंजालि बैसागो 2021 मायथाइ